दिनैहाय मेघालय हाबफैदों ओमफ्राय नै ओरैबायदि मोजां फुराना जायगा बिफोरो जों थानानै थांनाय ओरैबायदि मोजांखाना बैयाव हाजोखौनो थिप थिप थिपनो हाग्रा माखासेखौ दानजोबबाय स्लिमल' खालामजोबबाय ओरैबायदि जोथोनाव दोनखायो नाय बे हाजोखौ नाय ओरैबायदि ना बिराद मोजांखा मेघालयआव दंफैयो र' आं खोन्थाबाय बावहाय नायदो बिदि आरोखि फुख्रि ओइ नाया हनै ओइ फुख्रियाव हाब नायालाय सयथिबो जुम खालामनि र' आङो नुहरनाय नंला नोंसोरो ओइ लैथो नुबाय दा नाया आइ नुबाय फुख्रिया मेघालयआव बेफोरबायदि थालिरखौ बेलेग बेलेग धरननि मोनो आरोखि बावहाय सिस्टेमा बेलेग ओंखारनोसै आरो दंबावो मेघालय होनबाथ' आरो रबारनि बागानानोसै नै मेसिना हनै नाख्रेबखायो आरोखि बिसो नै बेफोरबायदि गोदान नाबाय आरोखि बोखांबाय नानायखौ नायनि र' दिनैनि ना मा बियो हा दासालनि ना माइया बायदा केजि ओंखारजोब हा केजिसआव बायता माना हा आच्छा 200 बानो फाला नासुं tikri kilo ama ai turache raunde baita man geno inu bu hunna ama dizen yan las ma nubai da dizen khalamgora ni ha ai nasuni songo romnari baro singa ada wa BTC ni Assamni ha we ada bajuni nokoriba nangni mai nga mosa nga ni acha mai songni bimung mai nga ro mandagri acha ha daw ha masi ha unti mandagriयाव सफैबाय आङो दा ओमफ्राय गामिना ओरैबायदि मोजां आनारस हनै बेयाव आरोखि आनारसफ्रा ओरैबायदि गायफबनानै दंखायो नै लामानि मान्दाग्रिनि गामि माने बिसोरनावहाय गामि ओनसोलबाबो ना बिराद मोजां आरोखि हाजो एरिया बैयावहाय मोनसे खोन्थाबाव लोगोनाव हाबहैग्रोनि मान्दाग्रि थांग्रोनि एसे साहा दै पानि माबा माबि लोंहैनि बिसोरनावहाय ओरैबायदि मोजां जिनिस मोनो आरोखि ना नै जायगा गाज्रि नङा एक्सारसाइज जायो आरोखि बेफोरावहाय टिक्रि किलायावसो फानहैयो बिसोरो रबारखौ टिक्रि किलायावसो फानहैयो आरोखि लोगो लाहैनि एसे रायलायहैनि थांनो ओंखारबाय दा ओमफ्राय थांनायसै बिसोरनाव मोनसे बुस्थुखौ नायनाय बननि बजा 5 बोसोरनि बन बियो मोनसे आरोबाव नै ओरैबायदिखा बनाबो नै हालिखा न'आखौबो मे मावजि सैमा बिसोरनाव थाथारखायो आरोखि माइ बिमुं आगानबो माइ बिमुं नाब्ला हङा गन्थंबा नाग्राग्रा गोदानखा माइ बिमुं माइ एन्डुलेट माइ आगानबो दे ha endurek marak na sangma marak ha marak daw de photo session daw yara photo session hunga ha buji ba ro angbo lagna asungja buji riang na jok mo गोलमरिच मानजक आरो लाल साह रंजक आरो माइ गुई साजक यारा बाजु बियाबा आचिक मिचिकरा आरो सक्सारा यारा ना आबाना नांनिरा हा ना आरा माइखौ बरो ना आचिकन नामा खाम खानाबा नामा मा फिफां बिलाइ
मा बिबार बिलाइनाय बिबार बिसोरनाव बेफोरबायदि लाइन थाजोबो आरोखि गारि बेफोरबायदि ओरैबायदि साइज जाजोबो आरोखि बिबारफोर गायजोबो न'फोरखौ साइज खालामना फोसाबना दोनो आरोखि मेनटेन खालामो मोजांनो ओमफ्राय गलमरिस मोनबाय नै बननि बजाया आरोबाव ओरै दंबावो ओरैबायदि दं बननि बजा थालिर दं ओंखाम संग्रा खेथिना नै बिसोरनिया उखुन्दै गगोन बियो ओरैहाय ओंखाम संग्रा खेथि बिराद मोजां मेनटेन खालामो गार'फोरनाव आंनि गलमरिस एसे मोनबाय बाजिना बाजिया हरबाय माहाय खारखो हा मा लायदों लेबु लायबावदों आरो ओमफ्राय नै बेफोरबायदि आरोखि ओइ बुजि बोलसे गोतालाव हारि बागेनक Christmasaw wak ben sagen wak pra ai jajong mai bimung ha mai bimun ada yang bimung ha mai kelas mana kelas 4 oh school bimung mai ha ui metela ui हाग्रा सिङाव थाग्राफोरब्लाबो नै बेसेराफोर जि गुफुर फुरसब गोजा गंगारफोर बायदि गोजा आरोखि बिराद फुरसब आरोखि नै थ' बैयाव माने जायगा ओरैबायदि मोजांखा लेरख' दङ ओइ लेरख'खौ मा होनोमोनलाय गार'आव लेरख' बिफांखौलै आदसा बावबाय नै बावहाय बिसोरो आवगोलो हाग्रा दंफां गिदिर दंमोन दानफायनानै बिसोरो माइ माबा माबि आबाद बरन जोबखांनानै नैबे गायना दोनजोबदों आरोखि नै आरो गलमरिस बागान बा ओरैबायदि इन्टारेस्टखा लाबाय जाबाय आरो नाङा होनाखै नांगौ बेदि आरोखि मिथुआ लुबैदों थ' गारिबो गाखोबाय नै बागाना ओरैबायदि साफाखा नायदो ओरैहाय बागान सोब हा मिन्दियावबो जिएस थैनाया औ बेयाव थांनांगौ आंनि फंबायनि माहारि जायो आदसा गलमरिस फिथाइ थाइबाय बिदि आरोखि नै ओरैबायदि थिबल' एवखाबायलै खुनु बावहाय माबा गैखाला खिन्थु बोरैबा गोग्लैबाथाय थाङोलै खिबु दोला जोबगोनबो जुथा गानग्राफोरा बे आरोखि सान्दुं नाङा सायख्लुमथार थ' आं नोंसोरनो मोनसे मेघालयआवहाय जुम माव होनना बुंनाय ना नै बेनो बेफोरबायदि आरोखि आसु माइ होनना बुंगोन बिसोरो बावहाय माइ गरसेनो ओमफ्राय नै बावहाय गोबां दं थारुन दं सिबिं दं खान्थालबो गायबाय गयबो गायबाय मैथा मोनगोन बहुद बुस्थु ओमफ्राय नै थालिरबो नै बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय लोगोसे नै सबाय बिमा दं गय दं नै बेजोंबो नै सबाय बिमा हगारनानै होबाय मैथा बिदिनो थाजोबो आरोखि बिसोरनाव जुम आबादावहाय बिराद इन्टारेस्टिं आरोखि मोजां नाङो खिन्थु जोंनावहाय हा थानानैबो हाफ्रा ओरैबायदि खालि थायो बिदेशियाव मालायखौ मा बुंनो आंनियानो खालि जानानै दं आलसिया नालाय जोङो बेफोरबायदि आरोखि आलसिया आरो ओमफ्राय नै बिदिनो दंबावो दे नै थासुमलि दंबावो नै मालाय बे मोनसे माबा जाखाबाय नालाय माइआबो माइरङा ओरैबायदि गोथावखा जानो बे माइनि दा बुंसै आरोखि बेखौ नै मा गायना होबावदों मालाय बिदि ओमफ्राय बे थासुमलिया साननैसोनि उनाव बुरसिगोन बिसोरो मोनफा नै गय दं थारुन दंलाजोबो माबा माबि सिङावहाय नै जोगोनार जानो हागौ बियो खुननै खुनथामसो आबाद मावबाय जानांगौ ओंखायनो बारा माबा जायाखै नै बोरि गोरानावनो माबायदि जि गोसोमल' जादों नै थालिरबो दं ओमफ्राय बै गाहायाव दङ नालाय ओमफ्राय हनै बिदिनो थासुमलिजोब साल बागान बेफोरबायदि लेवार थागोन खनसे जै जुमाव हाबफैबाय बिसोरो माने फारसेनिफ्राय गायजोबखायो आरोखि जाथाव बेफोरबायदि थ' बाय दोनथ'बाय